लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल होनानैसो मिथिखादों भिडिअ मानि सायाव आरो दहाय आं ससे क्लिप होखाबाय दा बे गथ'आ माने हरनि समाव गोदाव सोरावै बहा मा जाखोथाय खुगायाव थै गोजा आरोना दा बे गथ'नि सायाव मोनसे भिडिअ सेबखांनाय जादों आरोना दा बे सेबखांनायाव गोबाङानो बायदिसिना खोथा बाथ्रा बुंहरदो दै सोरबा बुंदोंनो हुग्राजुलिनि बे गथ'खौ बहाबासो नुदोंमोन आं फट'खौसो नुदों माबा नुदों होनना बुंदों आरोना दा गोबाङा बायदिसिना बाथ्रा बुंहरदों आरोना भिडिअ लानायनि सिगां गथ'खौ लांग्रोनांगौमोन मेडिकेलाव लांनांगोन बायदिसिना बाथ्रा बुंदों आरोना दा किसुमान नुखादों बे भिडिअखौ नुदोंब्लाबो मोजाङै मिथिनाय जायाखै आरोना बे गथ'आ बहानि मा बे बाथ्राखौ मिथिनाय जायाखैमोन आरोना दा नोंथांमोना कमप्लिटलि नाय मिथिगोन बे भिडिअनि गेजेरजों नायोब्ला मिथिनो मोनगोन आरोना दा आङो गिबियाव दिन्थिग्रोनानैसै नुयिफोरा नायबानो जाबाय माबायदि मारमोन जाथाया आरो नुखानायफोराबो नायबानो जाबाय उनाव आं बाथ्राखौ मोजाङै बिजिरसिगोन आरोना नायग्रोबा आं सिनायफेरा उदालगुरि मानसि नामा नों उदालगुरिनि बे मानो दोलाजोबखो ओमफ्राय मा नाम सोरनि साला जुरिमिया नोंफानि नामालाय नुलेन ओमफ्राय बोरैथो दोलाखै बेलाय बे थुनाय मानिथ' एकदम लाग्राखा ओरैबो दागनाय थाबायलांदो दे थाबायलांदो गारिजों गोलैदों बिसोर समायलायो आं थैबायसो आं मानसियानो सासे ना जौ सोलोंदोंमोन आं दा सयथिबो थै गजोबबाय बे थैया गजोबबाय नै दा मा जाबाय थांदो नों थाबायलांनो रोंखायो दा मा थाबायलांनो रोंखायो दा रोङो बबेजों उदालगुरिया उदालगुरियाव बबेजों आंलाय नै नङा उदालगुरियाव बबेजों दा आंथ' उदालगुरि आरोना उदालगुरि इगनाब्रा ओरै ओरै हादान थांबा ओरै थारोना हादानबो दं उदालगुरि दं आं मिथिखायो बेखौ खयबा नै नोरगोफोरा दा बे भिडिअ हगारनायाव गोबाङानो बायदिसिना कमेन्ट हरदो आरोना नोंथांमोना नायनो हागोन कमेन्टखौ एसे फरायथिना होदो आरोना नायग्रोसं भिडिअखौ ओरैनो हुग्राजुलिनि नङालै बियो हुग्राजुलिनिया जोंनि लोगोसोनो आरो लिरदों थै गनायखौ नुनाबो भिडिअ लानायासो गोदोर जाबाय खहाबानो गैला बेबायदि आरोना बे मानसिखौ दाखालि नागिरबायनासो खोमा फट'आव नुनाय बादिब्ला सेम नुबाय मा भिडिअ बानायनायनि देरसिन जाबाय नामा गोदाव सोराव जानाय नुबाय हेल्प खालाम एसे दोनलांमा बायदि मानसि नोंसोरलाय एथ' अन्थाइ बिखा नोंसोरबो नायलाय लामा सामा बिदि जाबा बिदि मोजां मोनगोन नामा दा बेबायदि गोबां कमेन्ट हरदों आरोना नायनांगौगोन आरो नोंथांमोननानै दा बेबायदि भिडिअ बानायनानै हेगारनायाव गोबाङानो दुखु मोननाय फोरमायदों आरोना भिडिअ बानायनायनि सिगां मानसिखौ जोथोन लानो हायामोन नामा भिडिअसो बनायनो लामा मोनदों नामा नोंथांमोना भिडिअखौल' माने सेबखांदों मानसिखौ जोथोन लाग्रोनांगौमोन बायदिसिना बुंदों आरोना आरो किसुमाना बुंदों बबेबा जायगानि हुग्राजुलिनि बहाबा नुनाय बायदि मोनदों गोबां बाथ्रा बुंहरदों आरोना दा एक्सुवेलि बाथ्राया नंमारगौ जुदि भिडिअखौ बानायनानैल' मानसि हेगारदोंबा बियो जोबोद गोरोन्थि जादों भिडिअ बानायनायनि उनाव नोंथांमोना जोथोन लादोंबा बियो जोबोद साबायखर आंनिफ्रायबो दा जोंबो बर' हिसाबै गोबां दुखु मोनगोन बर'नि थै दोङो जोंहाबो नङा होमबा दा गोबाङानो माने दुखु मोननाय फोरमायखादों आरोना बेबायदि आरो जोङो माने बबे जायगानि मा गथ'आ बेखौ जोङो मोजां मिथिनाय जायाखै दा सासे मानसियासो बुंदों आरोना बेखौ चिरां डिस्ट्रिक्टनि होननानै दा नोंथांमोना भिडिअखौ नायबा मिथिजोबगोन भिडिअखौ नायदोंबा बे फंबायखौहाय गोबां मानसियानो कमेन्टआव बुंहरदों हुग्राजुलि दिखियाजुलि आरो बे गथ'आ गोमानानैसो दं होननानै बयबो बुंहरदों खिन्थु बे गथ'आ गोमायाखै बे गथ'आ जों गामिनिसो चिरांनि जाय गथ'खौ सोंनाय फिननाय खालामदों बिसोरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसि माने जौ लोंखानायसो गथ'आथ' बेनिफ्राय गाव हारसिंनो आघात जानाय ना फरेस्टनि मानसिफ्रासो बुनाय सन्देह जानानै दङ आरोखि गोबां मानसियानो बेनिफ्राय जोङो जाय मानसिया सोंनाय फिननाय खालामदों जाय मानसिफ्रा साइडआव जों लावथि लानाय नुदों बुदोंबो जानो हागौ बुवाखैबो जानो हागौ नाहले गाव जौ लोंनानैसो जेनेबा फैनाय टाइमफ्राव माने आघात मोनबोनाय बबेबा लामाफ्राव
बिदिबो जानो हागौ ओंखायनो जों डाइरेक्टबो बुंजोबनो हाया उनाव जुदि मोजां मिथियोब्ला नोंथांमोनजों शेयार खालामबावगोन दा बे भिडिअखौ नुनानै आं जोबोद दुखु मोनबाय आरोना दा जाथाया माबायदि जामारखो बेखौ जों दा कमप्लिटलि दासिमबो मिथिनो मोनाखै आरोना दा बे गथ'नियाव मोजाङै सोंबा बुजिगौमोन आरोना एबा मिथिगौमोन दा बे दिनखालि बियो निसा फेदों एबा निसा नांदों होनना बुंदों दा बिनि नेक्स्ट दिना खालिसो थांनानै मोजाङै जुदि सोंनायबा बे गथ'नाव मोजाङै मिथिगौमोन आरोना जाथाया मा जामारखो आरोना दा जायबाबो जाखागोन जों बर' हिसाबै दा एसेबां सेंग्रा गथ' बे गथ'आव जुदि माबा मोनसे जाथाय जायोब्ला जोंबो दुखु मोनो आरोना आरो मोनसे खोथा सोरबा बेबायदि गोमाबावना दोङोनो बेबायदि नुदों मादों होनना बुंदों आरोना बिथांमोना कमेन्टफोरखौ दहाय फरायथिनाय स्टिकार दांनानै सोरबा बेखौ नुनाय बायदि मोन्दों फट'कस नुनाय बायदि मोन्दों हौग्रा जुलिनिसो बायदिसिना बुंदों आरोना दा जानो हागौ बेबायदिनो सोरबा आरो बर' गोमाबावना दङ आरोना दा बेयो माने बर' हारिनि थाखाय बिराद माने साननो गोनां बाथ्रा दा बर' हारियाव बायदिसिना गोमानाय बहाबा माने जाथाय जानाय बिदि जाफ्लेबाय थायो आरोना बेबायदि मानो जायो आं माने बेखौ सानस'नो हाया आरोना दा नोंथांमोना मा फोरमायनो सानो आरो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोबा फोरमायनो हागोन आरोना भिडिअ बेनो मा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय गोजोन्थों।